खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरनि बायजोआव आलाय-सिलाय जानानै दं बर' फिसाफोरा थांनाय से सप्तानिफ्रायनो दैजों लोमजादों नाथाय सोरखारनि फारसेनिफ्राय जेबो मदद मोनाखै बे दुखुनांथाव थासारिया बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि सनापुर आरो बालुकमारि गामियाव जादों बिश्वनाथ जिल्लानि सनापुर आरो बालुकमारि गामिया थांनाय मंगलबार 28 जुनसोनिफ्रायनो दैनि सिङाव दङ से सप्ता जालांबाय दैबानाजों लोमजानाया नाथाय सोरखारा दासिमबो खेबसेबो खौरां लाफैयाखै खालि 2 किल'ग्राम माइरं आरो खावसे किल'ग्राम दालिल' राननानै होदों बेल' माइरं दालिखौ सोर जागोन आरो माब्लासिम जागोन बेखौ लानानै जिंगासिदों दै लोमजानाय दुखुथिया आइ आफाफोरा बेनि अनगायैबो सोरखारा रिलिफ केम्प एबा राहा बादाबो लुनानै होआखै जायनि थाखाय न'आवनो दैनि सायावनो थानो गोनां जादों बेराफारसेथिं दै लोमजोबनायनि थाखाय दाउ अमा थैजोब्बाय माइ माइरं सिजोब्बाय होननानै दुखु फोरमायथिदों मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जानाय माखासे फरायसाफोरनो 16,000 राङै होनाय जागोन बे खौरांखौ फोसावदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जानाय माखासे फरायसाफोरनो रां होनो लानाय बे थांखिखौ आसाम केबिनेटआव लानाय जादों होननानै डक्टर रनज पेगुआ मिथिहोदों लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि सिगांनि समाव मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जानाय गासै फरायसाफोरनोनो आनन्दराम बर'आ बान्थानि गेजेरजों लेपटप होनाय जायोमोन नाथाय बे खेबाव लेपटप एबा कम्पिउटार होनाय जानाय नङा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जानाय 22,565 फरायसाफोरनोल' 16,000 रांखौ होनाय जागोन आरो बे रांखौ फरायसाफोरनि बेंक एकाउन्टआव सोनानै हरनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगुआ मख'नो गोनांदि एसएसएलसिआव गासै 65,172 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन जादोंमोन नाथाय बेनि मादाव 22,565 फरायसाफोरनोल' 16,000 रांखौ होनाय जागोन फोरमायथिबावनाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव 65,172 फार्स्ट डिभिजन जानो हादों 99,854 सेकेन्ड डिभिजन जानो हादों आरो 64,101 फरायसाफोरा थार्ड डिभिजन जानो हादों जेराव 14,047 फरायसाफोरा स्टार मार्क मोननो हादों आरो 8,373 फरायसाफोरा डिस्टिंक्शन मोननो हादोंमोन इएम बेरफेरेंगा बिथाङा गंद' ट्रेक्टर हमदों क'क्राझार सोहोरजों बोहैलांनाय गौरां दैसायाव गोलाव समनिफ्रायनो सिखाव फालांगिरिफोरा आयेन बेरेखायै बाला बोखांखुमानाय गंद' ट्रेक्टरखौ बियारफेरेंगा बिथाङा हमदों हलथुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव गौरां दैसानिफ्राय आयेन बेरेखायै बाला रोगानायखौ हलथुगाव डिभिजननि डिएफअ जयन्त कुमार ब्रह्म बिथांनि दैदेननायाव बिथांनि हानजा आरो इएम बियारफेरेंगा बिथाङा जयैनो थांनानै हमहैदों आसाम माइनर मिनारेल कनसेसन रुल्सनि आयेन मथे गंद' ट्रेक्टरफोरखौ जब्द खालामनाय जादों आरो जुरिमाना फोनांनाय जागोन होननानै फोरमायथिदों गंद' ट्रेक्टरनि मादाव गंथाम ट्रेक्टरा बालाजों आबुं जानायमोन आरो गंथाम ट्रेक्टरा लांदांमोन होननानैबो फोरमायथिदों लोगोसे आसाम माइनर मिनारेल कनसेसन रुल्सनि गेजेरजों ड्राइभारफोरखौ एरेस्ट खालामनाय जाया होननानैबो फोरमायथिदों डिएफअ जयन्त कुमार ब्रह्म बिथाङा जायनाखि गौरां दैसानिफ्राय आयेन बेरेखायै बाला बोखांनाया गोलाव समनिफ्रायनो जाबोगासिनो दं आरो बे आयेन बेरेखा खामानियाव बिफाननिनो आखाइ दं होननानै गोबां अजदबो सिखांबोदों बेनि सायाव डिएफअ बिथांनाव सोंथि खालामनायाव डिएफअ बिथाङा फिननाय होयोदि जायनाखि बिथाङा पर्बतजरा डिभिजननिसो डिएफअ आरो दा गोदानै हलथुगाव डिभिजनाव एडिशनेल चार्ज महरै खामानि मावफैदों बेनिखायनो आयेन बेरेखा खामानियाव डिपार्टमेन्टनिनो सुबुंफोरनि आखाइ दंना गैया बेनि सायाव बारा मोजां मिथिया होननानै फोरमायथिदों जयन्त कुमार ब्रह्मआ नाथाय दा बिथांनि समाव जायफोर आयेन बेरेखा खामानि मावगोन बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा बारग' एमसिएलए पलेन्द्र बसुमतारीजों स्कर्पिय' गाखोनाय आरो थांलाय फैलाय खालामनाय आरो रां लानायनि थाखायनो भिसिडिसि मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादों होननानै फोरमायथिदों हिरन ब्रह्मआ मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय सुबुनकाटा भिसिडिसिनि बारग' मासिगिरि राजु दैमारिखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन बेखौ लानानैनो जेबो जाहोन गैयालासे आरो जेबो मिथिहोआलासे बिबाननिफ्राय बोख्लायदों होननानै अजद होदोंमोन राजु दैमारिया होनाय बेफोर अजदनि सायावनो खेंफोरथि होफैदों सुबुनकाटा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि हिरन ब्रह्मआ भिसिडिसिनि मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि बारग' मासिगिरि राजु दैमारिया बागानपारानि एमसिएलए खाथिराम बर'जों जेबो सोमोन्दो लाखिया बेराफारसेथिं बिथाङा बारग' एमसिएलए पलेन्द्र बसुमतारीजों स्कर्पिय' गाखोबाय थायो आरो थांलाय फैलाय खालामबाय थायो जायखौ नोजोर होनानै रायजो राजाफ्रा अजद होदोंमोन
मोनसे दोलोनि जानानै गुबुन मोनसे दोलोजों बेबायदि सोमोन्दो लाखिनाया मोजां नङा होननानैबो बुंथिबावो हिरन ब्रह्म बिथाङा। लोगोसे थिका आरो खामानि होनायनि मुङाव PCDC मेम्बारफोरनिफ्रायबो 5,000 राङै राजु दैमारिया लादोंमोन होननानै फोरमायथियो। बेफोरबायदि खामानि मावोब्ला दोलोनि थांखिया फेलें जागोन होननानै बिथां राजु दैमारिखौ बुंनायबो जादोंमोन। नाथाय बिथाङा जेबो खोनासङालासे गावनि खामानिफोरखौ मावलांबाय थादों, जायनि थाखाय बिथाङा राजु दैमारिखौ PCDCनि मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादों होननानै फोरमायथिदों हिरन ब्रह्मआ। बेनि अनगायैबो UPPL दोलोआ लेंहरफिनोब्ला UPPL दोलोआव हाबफैफिनगोन। नाथाय MCLA खाथिराम बर'नि सिङाव खामानि मावा होननानै राजु दैमारिया बुंनायनि सायाव हिरन ब्रह्म बिथाङा फोरमायथिबावदि सुबनखाता ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनोब्ला गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर जेरै MCLA खाथिराम बर'आनो जायाथों मानो बिथांमोनजों मोजां सोमोन्दो लाखिनो नांगोन। अब्लासो सुबनखाता ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ मावनो हागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। गुवाहाटीआव गारि खावग्रा मोनसे गेंखौ आसाम पुलिसा हमदों। गासै 6 सिखावफोरखौ हमनो हादों। सिखावफोरा साखा खब्रै गोबां गारि खावबोदोंमोन, नाथाय गुबुन रोखोमै गारिखौ खावबोदों। जाथायखौ लानानै एडिशनेल डिपुटि कमिशनार अफ पुलिस ADCP पल्लभ तामुली बिथाङा फोरमायथिदों दि गुबुन रोखोमै गारि खावग्रा मोनसे गेंनि सोमोन्दै स्रोद खौरां मोनदोंमोन आरो बे स्रोद खौरांनि सायावनो संदाननानै खानापारानिफ्राय सानैखौ हमनो हादों। मुङा फारियै देबजित भट्टाचार्य आरो दीप रय। बिसोरनाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव आरोबाव 4 बावखौ हमनो हादों। दासिम गासै 6खौ हमनो हाबाय आरो माखासे साखा खब्रै गारिफोरखौबो हमनो हाबाय। नाथाय दासिमबो गोबां गारिफोरानो गोमानानै दंबावो आरो सिखावफोराबो खारनानै दं होननानै फोरमायथिदों। सिखावफोरा गुबुन मोनसे सोलो बाहायनानै गारि खावनायनि सायाव ADCP बिथाङा फोरमायथिदों दि गिबियाव सिखावफोरा सोरबा सरासनस्रा सुबुं नङाब्ला फालांगियारि फसंथानफोरजों सावरायलायनानै मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै लाग्रोयोमोन आरो बेनि उनाव बिथांमोननि मुङाव बेंक फाइनान्सनि गेजेरजों गारि बायहोयोमोन, जेराव डाउन पेमेन्टखौ गारि खावग्राफोरानो होयोमोन आरो माखासे दानसिम EMI-बो होयोमोन। नाथाय बेनि उनाव हरखाबै गारिजों लोगोसे गारि सालायग्रायाबो गोमालाङो आरो बेबायदिनो गोमानाया मणिपुर रायजोनि सेनापति जिल्लायाव जाहैयोमोन। बेनिखायनो गारिफोरखौ मणिपुरनि सेनापति जिल्लासिम लांनानै फानहैनायनि सन्देह खालामनाय जादों। जाथायनि सायाव रोखा खौरां मोनबावनो थाखाय आरो गारि सिखावफोरखौ हमबावनो थाखाय बे समाव गोख्रों संदाननाया जाबावगासिनो दं होननानै ADCP बिथाङा फोरमायथिदों। कार्बि आंलंआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। ट्राकनि सौख्रांनायाव 3नि जिउ खहा जादों। कार्बि आंलंनि लांहिनाव जादों बे खास्रि बिस्रि जाब्रबथाया। ट्राकजों सौख्रांजानायनि थाखाय जिउ खोमानांनाय 3 सुबुंफोरनि मुङा जाहैबाय फारियै रितिका बसुमतारी, रायदाव बसुमतारी आरो नयन दे। जाथाय जानायनि उनाव जाथायथिलियाव पुलिसा नुजाथि हैनानै संदाननाय हाबाखौ मावहैदों। बेनि अनगायैबो आसाम आरो सोनाब बंग रायजोनि सिमा श्रीरामपुरावबो गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। सुबुंजों आबुं जानाय गंसे बास आरो माल रोगाग्रा गंसे ट्राकनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों, जायजों बासाव थानाय 9 सुबुंफोरा जोखोम जादों। जोखोम जानाय गासैखौबो उनाव गसाइगावनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। मिथिहोनाय बायदिब्ला जोखोम जानाय 9नि मादाव माखासेया गोब्राब जोखोम जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला सुबुंजों आबुं जानाय बासआ सोनाब बंग आलिपुरदुवारनिफ्राय आसाम फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो सोनाब बंग आरो आसाम रायजोनि सिमा श्रीरामपुर मोननायनि सिगां बे जाब्रबथाया जादों। मैया 5 जुलाइनिफ्राय जागायनानै फैगौ 8 जुलाइसिम बिटिआरआव फेल'शिप अरियेन्टेसन प्रग्राम खुंनाय जागोन। बे हाबाफारियाव बाहागो लादों प्रमद बर' बिथाङाबो लोगोसे फोरमायथिदों दि बिटिसिआव गासै 40 बिफानफोर दं, जाय जोबोद गोनां बिफानफोर आरो बेफोर बिफाननि गेजेरजोंनो सुबुंफोरनि गुबुन गुबुन जेंनाफोर आरो जौगानायनि खामानिया सोमोन्दो दं। बेनिखायनो बेफोर बिफाननि सायाव नोजोर होनानै खामानि मावनाया गोनांथि दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। बेराफारसेथिं नेशनेल आरो इन्टारनेशनेलनि इन्डेक्सजों रुजुयोब्ला जौगानायनि बेलायाव जोंनिया गोबां उन जानानै दङ। बेनिखायनो बेनि सायाव मोजाङै खामानि मावनो थाखायनो बोसोरथामनि थाखाय गुबुन गुबुन आफाद आरो नेशनेल इन्टारनेशनेलनि NGOआव खामानि मावबोनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ थिसननाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। सायख'जानाय लाइमोनफोरखौ अरियेन्टेसन होनायनि उनावनो फिल्डआव नायबिजिरनो थाखाय दैथायहरनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ आरो बिथांमोनहा दैबानानि समावबो गोबां खामानि मावखादोंमोन। दैबानानि समाव नायगिदिंनानै रिपर्टबो होदोंमोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा आरो बे फेल'शिपनि गेजेरजोंनो बिटिआरनि जौगानाया थाबैनो जागोनखौ आसा खालामनो हायो होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। रायजोआव फिन मुगैथाव बुथारनाय जाथाय। गोरबोआव थानाय सासे आइजोखौ गोबौ हाथियारजों इनायै बुथारदों आरो फाथो आबादथिलियाव गोथै देहाखौ गारनानै गालांदों। धुबुरी जिल्लानि तामारहाट पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय मारागदाधर गामियाव जादों बे जाथाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला समबारखालि हराव 3 दान गोरबोआव गोनां राहमति खातुन मुंनि सासे आइजोखौ सिनाय मोनै दुथांफोरा गोबौ हाथियारजों गोदोना हानानै बुथारदों आरो साखाथिनि फाथो आबादथिलियाव गारनानै गालांदों।
बुथारनाय जाथाय जानायनि अखानायै फिसाय लालचन आलीया बिसिखौ नुयैलाय नागिरनायाव साखाथिनिनो फाथो आबादथिलिनिफ्राय थैनाय हालोदाव बोखांनो हादों। बुथारनाय जाथाय जानायनि उनाव पुलिसा आइजोनि फिसाय लालचन आलीजों लोगोसे सासे सुबुंखौ सन्देह खालामनानै हमदों आरो बे जाथायखौ नखरनिनो दावराव दावसि जानायनि थाखाय जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दंब्लाबो गुबै जाथाया दासिमबो सोराङाव फैयाखै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।